सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा मैया रुंसारि जाबाय। जाय बिथांनि लाइफ जेकेट गाननानै लैथोआव बाज्रुमनाय नुनो मोन्दों। बे सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। 1.26 सेकेन्डनि उनाव बियो यान्टआव फैफिनदोंमोन आरो खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथाङा नैथि खेबनि थाखाय बाज्रुमदोंमोन। नाथाय लाइफ जेकेटखौ बोखारनायनि उनाव लाइफ जेकेट गाननानै सानस्रिनायाव उसुबिदा जादों होनना बुंनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमोद बर' हाताव आमार माति बासाव स्पष्ट जायनि हाया मियाति नङा बे हाखौ उच्छेद खालामनांगौ होननानै प्रमोद बर'आ लिरनानै लाबोबाय। प्रमोद बर' हाताव आमार माति बासाव प्रमोद बर' हाताव बिटिसि भाषा जोंहा बे हरिसिंगा बियाबाव मानगोनां त्रिदिप दैमारि बिथांनो भट होनो थाखाय गावनि बेसेन गोसा भटखौ त्रिदिप दैमारिनो नांगोलनि सावख्रियाव होनानै देरहासार खालामनो थाखाय दिनै रेडि जाबाय। उद्देश्यआ बेनो प्रमोद बर'आ गभर्नमेन्ट खालामनाय लोगो लोगो जोंनि बिटिसिनि थाखानाय हा आसाम सरकारनो थाखाय उच्छेद खालामनो जोंनि न' बां गिर्जा मन्दिर मस्जिद बाथौ थानसालिफोरखौ उच्छेद खालामनो थाखाय दिनै रायजो सरकारनो गथायनानै होदों। बेनिखायनो दिनै रायजोआ सोंदों प्रमोद बर' जों नोंनो बिनि थाखाय भट होआखैमोन। सन्जय सरकारि सार जों बिनि थाखाय नोंनो भट होआखैमोन जे आसाम सरकारनो जोंनि हाखौ गथायनाय। दिनै नटिस मोनसे फैबाय 2023 12 जुनाव प्रमोद बर'आ लिरनानै लाना फैदों स्पष्ट जायनि हाया मियाति नङा बे हाखौ उच्छेद खालामनांगौ होननानै प्रमोद बर'आ लिरनानै लाबोबाय। बेनिखायनो रायजोआ बुंदों बे हाखौ जों बासायफिननांगौब्ला जोंनि हाखौ जों रैखाथि खालामफिननांगौब्ला मोनसेल' स्लगान दिनै रायजोआव फैदों प्रमोद बर' हाताव आमार माति बासाव ट्रेक्टर पिक्सार हाताव आमार माति बासाव प्रमोद बर' हाताव आमार माति बासाव प्रमोद बर' हाताव फैगौ बिटिसि बिसायख'थिया गेजेराव सानसेल' सान दंसै। भैरबकुन्द बियाबाव बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारीनि फोसावदिं मेलाव दोलोनि गेजेराव नांज्लायनाय नुथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। प्रमोद बर' हाताव आमार माति बासाव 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 प्र
Dah
ভিডিও